बेयो सोलिगासिनो दङ मोनद' हारिनो एसटि होनाया नाथाय दिनैसिमबो बेखौ मावनो हायाखै मानोना संबिजिदा जेखौ पारमिसन होयो बेखौसो मावनो हागोन संबिजिदा जेखौ होआ बेखौ मावनो हानाय नङा दा बेनिखायनो जोंनि हादोरनि संबिधानाव गोबां माने बेबायदि गोसोबानो सोरखौबा एसटि खालामनाय गोसोबानो दाननो हानाय बेबायदि सुबिदा गैया दा बेनिखायनो बिथांमोना दिनैसिमबो नाजासेयाव हायाखै दा बेखौ लानानै आं सान्दों बारा गोनो गोथो जानांगौ गैया सोरबा मोनथावै मानसिया मोनोबा बेखौ संबिधाननि गेजेरजों सोरबा चेलेन्ज खालामोबा बे ओरैनो बिनिफ्राय आउट जालांगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोङो बेफोर खोथाफोरखौ लानानै आं सानो जे गोबां केअटिक जानो हयथ' दरकार गैया माने थांनाय समावबो जोङो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बा आंनि सिगाङाव रोंगोरा नार्जारिया थानाय समाव बा बिनि सिगाङाव रबिराम नार्जारि थानाय समाव बा बिनि सिगाङाव इउजि ब्रह्म थानाय समावबो बेबायदि इस्युसफ्रा फैदोंमोन आरो जोङो ट्राइबेल संघ एबा गुबुन गुबुन आफादफोरजों बेफोरबायदि सिटुवेसनफोरखौ फेस खालामबोदों आरो दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ गोबां आफादफ्रा बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ दा बेनिखायनो ट्राइबेलफ्रा खहा जाजासे माबा मोनसे गिदिर माबा मोनसे लाबोनो हागोन आं बेखौ सानाखै दा बे जुदि माबा बेबायदि नुयोबा समाव बिनि सायाव सावरायनाय जागोन आरो खामानि मावनाय जागोन पाट्टा होनो थाङाखै आरो पाट्टा होनोबो हाया बेयो ओरैनो सोरबाया बानायना बुंनाय बाथ्रा ट्राइबेल बेलेनबर्गआव रावनोबो पाट्टा होनो हाया एक्सेप्ट जायफोरखौ आगोलाव 1886 चेप्टार 10 होखानाय दङ बे मथै नेपालि ग्रेजियार होननानै बुंदों कच राजबंशी आरो सान्थालि बिसोरनो होनाय मोनसे मोनथाया चेप्टार 10 आगोलावनो प्रटेक्टेड क्लास होनना लिरनाय दङ बिनि बादै गुबुनफोरनो होनो हाया आरो होनायबो जानाय नङा दा चिफ मिनिस्टारा आंखौ ट्राइबेल बेलेन ब्लकआव होनांगौ होनना बुङाखै ट्राइबेल बेलेन ब्लकनि बाहेराव जेरावनोखि गुबुन हारिफ्रा रायजो जानानै दङ बिथांमोननो हानि पाट्टा होनांगौ गुबुन हारिल' नङा जोंनि हारियाबो दिनै क'क्राझार टाउननि खाथि खाला बेलेन ब्लक नङै जायगायाव तामुलपुरनि खाथि खाला बेलेन ब्लक नङै जायगायाव गोबां मानसिफोर दङ जोंनि हायाबो मेडि जायाखै दा बेफोर हाखौ मेडि खालामनायनि बाथ्राखौसो सानदों सोरबा मानसिफ्रा बेखौनो एसे हाफ इनफरमेसन लानानै पलिटिकेलि मोनसे क्रिटिसिजम लाबोनो थाखाय खोथाफोरखौ लाबोयो नाथाय दिनैसिम हानि जि बाथ्राफोर सिगांनि समाव जों सांग्रां जाबोयैखाय जोंनि हाफोरखौ गुबुनफ्रा दखल खालामजोब्बाय दा दिनैनि समाव जों बयबो सांग्रां जानानै दङ हाखौ जों कमप्रमाइज खालामनाय नङा नाथाय बे बेलायाव दुखुनांथावा बेसो दा मालायनि खोथाखौथ' जों बुंदों नाथाय जोंनि मानसिफ्राबो दिनै 200 बिगा 300 बिगा 500 बिगा खुनु आयेन कानुन गैयाजासे बिथांमोना साहा बागान बानायदों दखल खालामनानै लादों गावनि नाम बानायनानै लादों थांनाय सरकाराव दा बेफोरबो जोंनियाव दिनै हानि बेलायाव जथेस्थ' जेंना लाबोदों नाङा फाङा दिनै रामदेब मोनबायदिनो 3000 बिगा गोबां हा होलांदों जायफोरनिखि खुनु प्रडाक्सन गैया दा बेफोराव जोङो मोजां मोजां इन्डास्ट्रि गायसननो हायो बायदिसिना हाबाफारि लानो हायो दा बेफोरनि थाखायनो जोंनि सरकारनि समाव जोङो जाहाथे मेक्सिमाम हानि जेंनाखौ सुस्रांनो हायो आरो गोबां हाखौ जाहाथे प्रटेक्ट खालामनानै दोननो हायो बिनि थाखाय माखासे पलिसिखौ जों लागासिनो दङ लेन्डनि हानि जिफोर लेखाफोर बेफोरखौ माने अनलाइन मोननो हानाय आसाम सरकारा मिशन बसुन्धरा खालामदों आरो जोंबो थांनाय मास मोनथाम सिगांनिफ्रायनो जोंनियाव जेसेबां हानि लेखाफोर दङ बेखौ डिजिटाइजेसन खालामगासिनो दङ जोङो आरो मोनथाम डिस्ट्रिक्टआ जोब्बाय जोंहा क'क्राझार चिरां उदालगुरिनि डिजिटाइजेसना जोब्बाय बेखौ दायो कारेक्सन खालामगासिनो दङ आरो बाक्सानियाबो 70% जाबाय स' डिसेम्बरनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामनानै जानुवारिनिफ्राय जोंनि ओनसोलनि रायजोफ्राबो हानि माबाफोर लेखा नांगौबा अफिसाव थाङालासिनो न'आवनो डाउनलड खालामनो हानाय मोनसे बेबस्था जागोन आरो बेजों लोगोसे जिखिनि हाफोर ओरैनो दखल खालामनानै दोनदों बेखौ जोङो बोरैहाय क्लियार खालामगोन फरेस्ट ओनसोलाव जायफोर रायजो जानानै दङ बिथांमोननो बोरैहाय लेन्ड पाट्टा होगोन बे आरो जोंनिनो गोबां मानसिफ्रा दाबो गोबाव समनिफ्रायनो गोबां जायगायाव रायजो जाना दङ नाथाय बिथांमोना हानि जेबो स्टेटास गैया दा बेफोरखौ हानि स्टेटासखौ होनो थाखाय दिनै मोनसे वर्कशप लिंदों जेरावनोखि गासैबो सार्कोल अफिसार गासैबो SDLHC चेयारमेन आरो मेम्बार्स मौजादार गासैखौबो लिंनाय जादों आरो दिनैनि मिटिंनि उनाव जाहाथे रायजो राजाफ्रा थाखा फैसा होआजासे गावबा गावनि हानि लेखाफोरखौ बरनना लानो हायो आरो एसे गोरलैयै जायो बिनि थाखाय जोङो दिनैनि मिटिंखौ लिंदों आरो थांनाय बोसोरसेयाव जों जथेस्थ' नाजादों जाहाथे रायजो राजाफ्रा हानि खामानियाव हाराहास्ति जाया दा आं मिजिंथिदों दिनैनि मिटिंनि उनाव जथेस्थ' बेवहाय सोलायनाया फैबावगोन